बयनोबो फुंनि हामलायनाय बावनानै आं कमलकान्त बसुमतारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं दिनै आसामनि गिबि सारिनि रादाब बिलाइफोराव सेबखांजानाय गाहाय रादाबफोरखौ फरायथिनो थाखाय आङो बेहाय नुजाथिदों। गिबियावनो लाबाय सानसेयारि बड'लेण्ड इंखं। बेहाय गिबि रादाबा ओरैहाय कर'ना भाइरासनि नेमखान्थिनि गेजेरजों हादोरनाङै 75थि उदांस्रि सान फालिदों। 15 आगस्ट बेखौ फालिदों। जेरावबो देग्लाय मोनसे गोसो होथावना बाथ्राया जाबाय मा, आसामाव बे 15 आगस्ट खालि बा 22 जानुवारि खालि बन्द होग्रा आफादफोरा रावबो बन्द होआखै। बिनि उननि रादाबा जाबाय प्रमद बर'आ क'क्राझाराव माहारियारि फिरफिला बिरहोदों। बेनिफ्राय शिलंआव दुंहाव थासारि, जिल्ला बेंगिरिया कारफिउ फोसावबाय। शिलंआव कारफिउ होनांदों। बेनिफ्राय एनडिएफबिनि मुङाव केस जाबसिनजानायफोरखौ गावबा गावनि केस नंजों लोगोसे आबुं थंखौ सानबानि गेजेराव गथायनो बिटिसि खुंथाया खावलायदों। बेनिफ्राय जाबाय तामुलपुराव सासे मानसिखौ खास्रि बिस्रि सिखाजों दानथारदों। मानसिफोरनाव अननाय खाननायानो गैला, साननायाबो माबायदि जालांखो बुजि रोंदिलिया। सुस्मिता देबा, जाय सन्तोष महन देबनि फिसाजो, आगोलनि कंग्रेसनि सासे मन्त्रि सिलचरनिफ्राय, बिनि फिसाजो सुस्मिता देबा कंग्रेस दोलोआवनो दंमोन, नाथाय बियो कंग्रेसखौ दा नागारनानै तृणमूल कंग्रेसआव हाबफैबाय। चिरां जिल्लानि जिल्ला बेंगिरिया बोखांनो हानाय गथ'साफोरनो गेलेग्रा मुवा बेसाद रानदों। गथ'सा बोखांनो हानाय माने जायफोरखौ बायगर मानसिफोरा सिक्किमाव फानहैदोंमोन, बे गथ'फोरनि बाथ्राखौ बुंदों। बेसेन नाङै गोग्गो लोंग्रा दै मिरु गायसननायखौ इएम उइलसन हाजदाया बेखेवदों। बेनिफ्राय मुसलपुरनि डक्टर रबि बर' देहा फाहामसालियाव गं 17 आइसिइउ बिसना बेखेवदों। उदांस्रि सोमावसारग्रा दावहारुफोरनि पेन्सनखौ 32,000सिम बांहोबाय। जे फ्रिडम फाइटार्स होननानै बुंदों इंराजियाव, बिसोरनोबो पेन्सन होनाय जायो। दा बिथांमोननि पेन्सनखौ 32,000सिम बांहोबाय। बेनिफ्राय मोनसे रादाबा जाबाय जे कौटि रां बाहायनानै बानायदोंब्लाबो फोथाराव दै मोननो हायाखै भकतपारानि आबादारिफोरा। बेनिफ्राय जाबाय कंग'आव जिनाहारिनि खिथेर जिनाहारिजों गावजों गाव गावस्रालायनाय, बे हारि बै हारि आलादा आलादा थिउरिया हान्जा दङ, हाथियार लाग्रा हान्जा दङ। बिसोरो जिनाहारि खालामलायदों गुबुन दोलोनि बा गुबुन हारिनि आइजोफोरखौ। बिदिनो जागासिनो दं मुगैथाव खामानि। गंसे पिस्तल आरो ब्राउन सुगारजों लोगोसे सासे सोरां फालांगिरिखौ ग्रेप्तार खालामनो हादों। बेनिफ्राय बंगरानि पासनियापारा ओनसोलाव सोमोनांथावै मानसि बुथारदों। बे कामरुपनिसो, बंगरानिब्लाबो बियो बेंगलनि रादाब नङा। नकल रां बाहायग्रा सानै सेंग्राफोरा अरां पुलिसजों हमजादों। बेनिफ्राय खेलायाव दङ रादाबा जे फस्लाबारियाव मोसौ टिका थुनाय हाबाफारि बानजायदों। बे खेलानि नङा, अदेबानि खेलानिया जे फिननायजों लोगोसे गावसोरखौनो राफोदै दिन्थिनो इंलेन्डआ बोनजानाय तालिबाननि दखलाव काबुल हादोरगिरि आशरफ घानीआ आफगानिस्ताननिफ्राय
आफगानिस्तान एंगारनाय बे बेनिफ्राय मोनसे रादाब बे जाबाय 12थि इन्डियान आइडलनि बादायगिरि पवनदीप राजना ट्रफिखौ देरहाबाय। पवनदीप बियो हिमाचल प्रदेशनि मानसि। इंखंनिफ्राय बेखिनियानोसै। बेनि उनाव जों थांदिनि अग्रदूत रादाब बिलाइयाव बेहाय दङ तालिबानर अप्रत्याशित प्रत्यावर्तन। तालिबाना आगोलावबो तारमाने एसे दंखायोमोन आफगानिस्तानाव। दा फार्स्टआव सभियेट रुसियाया राजाया बाहेराव थांनाय समाव बिसोरो दखल खालामो आफगानिस्तानखौ। बे आफगानिस्ताननि राजानि मानसिनि लोगो नांनानैनो दिनै तालिबाना फैफिनबाय आफगानिस्तानाव। बिसोर सरकार दाबाय। बे देरथियागर भाबे अभूतपूर्व लड़ाइफोरा तालिबानफोरखौ गिनानै आफगानिस्ताननि गोबां मानसि हौवा हिन्जाव उन्दैखि बोराय बयबो खारनो हादोरखौ नागारनो नाजादों। एर'प्लेनाव जायगा गैयाबाबो हाबसोदों। बेनिफ्राय हेलिकप्टार सारिखन गारि भर्ती धन लई देख एरि पलाल राष्ट्रपति घानी आशरफ घानी जाय जोबथा आफगानिस्ताननि जोबथा डेमोक्रेटिक खान्थिनि हादोरगिरि बियो तालिबाननि जि जौगाखांनाय हा सिफुंनाय बेखौ गिनानै हादोरखौ गारनानै खारबाय। गंब्रै हेलिकप्टार लादों आरो गारियाव भर्ति थाखा फैसा सना रुपा लानानै खारदों बियो। बेनिफ्राय पाकिस्तान प्रधानमंत्री इमरान खानर मन्तब्य अबयख दाखत्तर हिकलि उपलक्षे पड़िल आफगानिस्तान। बे मानसिया जे मा गियान बायदि गियान गैयि बादि खामानि बा खोथा बुंगासिनो दं खोन्था रोङा। इमरान खाना बुंदों मा जे आफगानिस्ताना लायनो माबा स्लेब एबा बान्दानि जिउ खुंदोंमोन दा उदांस्रि जाबायनो मा होनबावनो। तालिबान फैनाय लोगो लोगो उदांस्रि जाबाय। बेनिफ्राय जाबाय मा काबुलर मसनदत एबार मोल्ला बेरादर। बे मोल्लार बेरादरा जाबाय तालिबाननि मोनसे फोलेरनि दैदेनगिरिमोन। बे जेइलावबो थानांदोंमोन हमजानानै 10 बोसोर। आमेरिकाया बेखौ उदां खालामनानै होयो आगोलावनो। दा बियो आफगानिस्तान काबुलनि राजदरबाराव आफादगिरि महरै गाखोनोसै। पतन इमान सोनकाले आहिब बुलि धारणा करिब পৰা नाছিল कोनोৱে। रावबो एसेबां थाब तालिबाना काबुलखौ गाग्लोबगोन आफगानिस्तानखौ दखल खालामजोबगोन होननानै साननो हायाखैमोन। साननो हायैनि खोथायानो गैया। साननो हानांगौमोन बेखौ। इसेबां खैफोद जानाय नङामोन, जिउ खहा जानाय नङामोन। आकाशमार्ग बन्ध आबद्ध भारतीय केनेके आनिब देखलै चिन्तित दिल्ली। दिल्लीयाबो ओरैबादि गोरोन्थि मावबाय भारतआ जे गावनि हादोरनि जायफोर मानसिया आफगानिस्तान दंमोन बिसोरखौ थिग समायाव खैफोदनि आगोल आगोल लाबोनांगौआव लाबोनो हायाखै बा लाबोआखै। नै दा खैफोद जानानैसो हाखादावरा जादों बोरै लाबोनो होननानै। दा एर'प्लेनबो बिरहोआ। बे सेप्टेम्बराव आगत स्कुल खलाथ' सम्भव নহয়। जोंनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों जे सेप्टेम्बर दाननि सिगां स्कुल खुलिनाया जानाय नङा, स्कुल खुलिनो हानाय नङा। बेनिफ्राय महानगरीत 1,77,00,000 टका मूल्যৰ 22খন সোণৰ बिस्कुट जब्द। गुवाहाटी महानगराव मोन 22 सनानि बिस्कुट हमनो हादों। बेसेना जागोन 1,77,00,000 रां। बेनिफ्राय महिला कांग्रेस राष्ट्रीय सभानेत्री सुषमा देव तृणमूल कांग्रेसत योगदान। बेखौ जों इंखङावबो फरायबाय जे
सुस्मिता देबा कंग्रेसखौ नागारनानै तृणमूल कंग्रेसाव हाबफैबाय। बेनिफ्राय लाभलिनार प्रिय खाद्य हाजुगुरि परम आग्रहेरे अपेक्षा मात्रि। लाभलिना बिमाया लाभलिनाया गुवाहाटीनिफ्राय बा दिल्लीनिफ्राय न'आव थांफिनगोन। बे समाव बियो लाभलिना मोजां मोननाय फिसाजो मोजां मोननाय जानाय लोंनाय बानायनानै नेबाय थादोंमोन। बेनिफ्राय हान्धु आइনৰ মাজতে নিশা मुख्यमंत्री बासगृहলৈ पेट्रल बमा निक्षेप। मेघालयनि चिफ मिनिस्टार बिनि न'आव कनराड सांमानि न'आव सोरबा हरावनो कारफिउ सोलिबाय थानाय समावनो माबा खुबैदों, पेट्रल बमा खुबैदों। निखा हराइघाट दलङाव रेलिंगत खुन्दियाय 50 फुट तলত परिल बाहन। फरायनानै मोनो जोबोद स्पिडै सोलायदोंमोन। दानसेनि उनावनो बिसिनि हाबा जानायनि बाथ्रामोन, हाबा जायाखै। बे हाबा जानो गोनां सानै सेंग्रा सिख्लाया अबा थांनो ओंखारबोदोंमोन बेहाय सराइघाट दलङाव। बारा स्पिडनि थाखाय आरो गावसिनि गारिया सौदावनानै दलं गाहायाव सिरिलांदों आरो थैबाय लोगो लोगोनो। बेनिफ्राय जाबाय मा इस्लामिक जिहादी संगठনৰ पुনৰ उत्थाने जो बाइडेन प्रशासनखौ संकेत কৰি तुलिले। बे नंगौना नङा फोथायनो गोब्राब, मानोना बेहाय तालिबाननि जाखांफिननाय तालिबाननि आफगानिस्तान दखल खालामनायाव जो बाइडेन बा आमेरिकानि सिङाव आखाइ दं होननानै सानथावो। दा बिसोर मानो गिनो? आफगानिस्तानाव महिलार कन्ठस्वर परिणत हल साहारा। साहारा होननाय सासे आइजो जाय फरवार्ड मानसि, बियो आफगानिस्ताननि आइजोफोरनि गारां जानानै फैदों। आवाज होदों बियो आइजोफोरनि रैखाथिनि थाखाय आरो बुहुमनि बयखौबो खावलायदों आवाज होफा होननानै सिरि दाथा। तालिबान क्षमता दखলৰ पाछতে কর্মচ্যুত হল মহিলা। गोबां आफगानिस्तानी हिन्जावफोरा अफिस काछारिफोराव खामानि मावदोंमोन, बायदि बायदि बिफानफोराव खामानि मावदोंमोन, साख्रि मावदोंमोन आरो नाथाय जै तालिबान फैबाय, तालिबान सोरखारा बिसोरखौ साख्रिनिफ्राय होखारजोब्बाय। ओमफ्राय बे बड'दारानि रादाब जायो दा आफगानिस्ताननि हादोरगिरि जाबाय। बियो बाइकेर पलेन पड़ा लोकजनी हल আজি आफगानिस्तानाव हरबा। बे मानसिया बाइक गाखोनानै खारखुमादोंमोन आरो दिनै बेनो आफगानिस्ताननि गोलाव गेदेर जाबाय, हादोरगिरि जाबाय। आफगानिस्तानाव तालिबानर जय बिपद हबा पड़े पाकिस्तानाव। बेखौ मा बुंनो सानस'नो हायाखै। थेवब्लाबो मा आफगानिस्तानाव तालिबाननि जि उथ्रिसारनाय जाफुंसारनाय बे पाकिस्तानखौबो खैफोदाव खोख्लैनो हागौ। नाथाय इमरान खानाथ' बिसोरजोंनो लोगो लागासिनो दं, थाखा फैसा हरनानै मदद खालामगासिनो दङ आरो पाकिस्तानावनो तालिबाननि ट्रेनिं सेन्टारा दंमोन, 3-4 गाहाम। दा बेखायनो फोथायनो हाया बे नैबे बाथ्राखौ। आफगानिस्तानाव परिस्थितित उद्वेग বৃদ্ধি ভারত তালিবানের উদয়ত কাশ্মীর বৃদ্ধি পাব পারে সন্ত্ৰাস। बे सैथो जानो हागौ। आफगानिस्ताननि जि काबुलनि दखला तालिबाननि आखायाव थांबाय आरो तालिबानफोर आफगानिस्ताननि सरकार दानाय लोगो लोगो, आफगानिस्तानाव तालिबाननि सरकार दानाय लोगो लोगो भारतआ सिन्तायाव गोग्लैदों जे काश्मीराव थिउरियाफोरा खामानिखौ सोबांसिगोन। तालिबानाबो थांनो हागौ, बिसोरथ' हायार जालायग्रा बे हारिया, एखादे गिनांगौ जानानै फैदों। बेनिफ्राय इरानाव कर'ना प्रति 2 मिनिटत एजনৰ मृत्यु। जोबोद गिख्रंथाव जे 2 मिनिटाव सासे मानसि थैगासिनो दङ इरान हादोराव। बेनिफ्राय रागा जाबाय যুব সমাজৰ বাবে ক্ষতিকাৰক বাংলাদেশত নিষিদ্ধ পাবজি ফ্ৰী ফায়াৰ। পাবজি খেলা दं जे आरो नैबे पाबजी फ्री फायार होननाय खेलाखौ बांलादेशआव बन्द खालामबाय। मानोना बियो उन्दैल' नङा, सेंग्राफोरनि थाखायबो लाइमोनफोरनि थाखाय जोबोद गिख्रंथाव।
गिलु बालु बियो बिनिफ्राय আপনার স্মার্টফোনত এই নো এপ আছে যদি করক ডিলিট जोंनि स्मार्टफोनफोराव जुदि नो एप नुयोब्ला बेखौ थाबनो डिलिट खालामनो थिनदों नङाबा खैफोद जागोन बेनिफ्राय जाबाय বিশ্ব আৰ্চাৰীত অসমৰ বিশালৰ দুটা সন্সহ তিনিটা পদক वर्ल्ड आर्चारी खेला जादों बेहाय आसामनि बिशाल होननाया मोननै सनानि मेडेल मोनबाय जोबोद मोजां रादाब पोलेन्डत 8टा सन्सह भारतर 15टा पदक अर्जन पोलेन्डआव जानाय खेलायाव गासै सना 8टा मोनदाइन आरो गुबुन दङ रुपा ब्रन्ज गासै मोन 15 मेडेल देरहानो हादों भारतआ बेखायनो मोजां रादाब आरो बियो बेनिफ्राय इंलेन्डर बिरुद्धे 151 रानाव जयला भारत बे नैथि टेस्टनि बाथ्रा इंलेन्डआव जाबाय थादों खेला भारत आरो इंलेन्डनि गेजेराव दा नैथि टेस्टआव भारतआ 151 रानाव देरहानो हादों बे मोजां खौरां जोंनि थाखाय बे जोब्बाय अग्रदूतनिफ्राय दानिया असमिया प्रतिदिन बेहायबो बे अग्रदूतआव मोननाय आफगानिस्ताननि रादाबानो गांफ्रोमबो रादाब बिलाइयावनो आफगानिस्ताननि रादाबा दंखायो थेवब्लाबो नैखौ फरायबावनोसै 20 বছৰীয়া যুদ্ধত মার্কিন যুক্তরাষ্ট্ৰৰ লজ্জাজনক পৰাজয় কাবুলত সন্ত্ৰাসবাদীৰ পতাকা কাবুলাव दिनै थिउरिया हानजा तालिबाननिसो फिरफिला बिरदों 20 बोसोर आमेरिकाया आरो नाट'आ बेहा आफगानिस्तानाव थादोंमोन तालिबानफोरनि बेरेखायै जुजिनानै नाथाय फेजेननो हायाखै बिसोरखौ लाजिथावै जेनदों होननानै बुंदों दा राजखान्थिनि बाथ्रा बियो सिंनि बाथ्राया मा जों एखौ एसेबां बुंसनो हाया आफगानिस्तानाव आकौ तालिबाনৰ শাসন উড়ন্ত বিমানৰ চকাত ওলমি যোৱা দুজনৰ সৰি পৰি মৃত্যু পদপিষ্ট হৈ নিহত 5 জন খাৰখমানো আৰু খাৰখমানো तालिबानखौ गिनानैनो गोबां मानसिया आफगानिस्ताननिफ्राय खारखोमा नागिरदों एर'प्लेन जायगायाव थोसो हाबदों आरो सोरबा जायगा मोनिया उरांनि बिरखंनि साखायावनो हमथानानै बाथाबनानै थांदोंमोन बिनिनो सानैया बेसेबां हमथानानै थानो बे बाराव बे सिङाव गोग्लैनानै थैयो सिरिनानै बेनिफ्राय भियेटनामर जुद्धर पिছত सर्वबृहৎ पराजय आमेरिका भियेटनामनि जुद्धनि दावहानि उनाव जोबोद गाज्रि जेनदों आमेरिकाया बहा जानाखै भियेटनामाव जेनदों किउबायाव जेनदों बेनिफ्राय करियायाव जेनदों बहा जानाखै जेरावबो जेनदों होननानै बुंजायो बिसोरनि दावहानि जि वार पलिसि बा वार प्लेन बेखौ बुजिसननो हाला बेनिफ्राय राकेश पालर आमलत निजुक्ति বিষয়াৰ नमुना हतमम्भ न्यायिक आयोग जास्टिस फलामा मा गोमोदों राकेश पालनि दिनाव साख्रि मोननाय दुर्नीतिजों साख्रि मोननाय थाखा लुसोमनानै साख्रि मोननाय बे साख्रिया अफिसारा ससियल'जि बानामखौनो लिरनो रोङाखै नलबारिखौनो लिरनो रोङाखै इंराजियाव पाक तालिबाনৰ बंधुत्व भारतर বাবে विपद घंटा दे बुंदों मा पाकिस्तान आरो तालिबाननि गेजेराव जि बिसुगित दङ फ्रेन्डशिप बेयाव भारतनि थाखाय खैफोदनि इसारा लाबोदों उत्तप्त शिलं आरक्षीर बाहनत आक्रमण अग्निसंयोग शिलंआव जोबोद गिख्रंथाव थासारि कारफिउ होदों
सासे थिउरिया हान्जानि सोद्रोमाया गावथार जानायनि बेरेखायै बे सोमावसारनाया जागासिनो दं। लंडन अलिम्पिकर हिखा दौरत अंखलुआ पिंकी कर्मकाराव अस्थायी नियुक्ति अस्थायी सोनायबो दानथामल' थगायगोनसो ना मागोन खोन्था रोंला। बे जाबाय। बेनिफ्राय आफगान महिलार स्वाधीनता अधिकारखै हमखिद बिसो सारा मुलुगानो आफगानिस्ताननि आइजोफोरनि जि मोनथाय आरो बिसोरनि जिउ रैखानि बाथ्राखौ लानानै गिख्रंदों। हाइटिर भूमिकम्पत 13 लकर प्राणहानि। हाइटियाव बिराद गिदिर बांग्रिं जादों 7.2 7.2 रिक्टार स्केल आरो बेहाय 1300 मानसि थैदों आरो गोबां न' बां बायदों धन सम्पति नष्ट जादों। बेनिफ्राय देखत हाक दैनिक कर'ना संक्रमण भारताव मोनसे मोजां रादाब जे कर'नाजों साग्लोबजानायनि अनजिमाया खमायनो लादों। 24 घन्टायाव 32,937 ल' साग्लोबजानाया आरो थैनाया 417 ल' सारा भारताव। बेनिफ्राय दिल्ली मुम्बाई अध्ययनरत आफगान शिक्षार्थीक थकार सुযোগ दियार अनुरोध। निज देशर परिस्थितिक लै निरापत्ताहीनतार आफगान शिक्षार्थी भारताव फरायनो फैनाय गोबां आफगानिस्ताननि फरायसाफोर दङ। दा देशआवथ' बे हालोद जाबाय बिसोरनि बिमा बिफा नखरफोरा माबायदि जानानै दङ बेखौ लानानै सिन्ता। दा माने खावलायदों भारत सरकारखौ जाहाथे बिसोरनो रैखाथि होयो आरो मोजां थानाय जानायनि बेबस्था खालामो। बेनिफ्राय मोनसे मा केन्द्रीय विश्वविद्यालय नाम भर्तिर प्रवेश परीक्षा मा तारिखआव जागोन 15, 16, 23 आरो 24 सेप्तेम्बराव बे आनजादा जागोन। सेन्ट्रेल इउनिभारसिटिफ्राव एडमिशन मोननायनि एडमिशन टेस्टआ एन्ट्रेन्स टेस्टआ आरो बेखिनियानोसै। दानिया जों थांदिनि नियमिया बार्तायाव बेहायबो बे अग्रदूत आरो प्रतिदिनाव ओंखारनायानो दंसै थेवब्लाबो नैबेखौ जोङो माबानि फरायनि। लाल किल्ला पताका उत्तोलन प्रधानमन्त्री मोदी दाखालि 15 आगस्ट खालि उदांस्रि साननि फिरफिला बिरहोनाय बे हाबाफारिखौ नरेन्द्र मोदीआ मावफुङो। अबाव लाल किल्ला रेड फर्टआव आरो बिनि मन्त्रआ जाबाय हैदिनानि सबका साथ सबका विकास सबका प्रयास। सबका साथ सबका विकासआ दंखायोमोन दा बेजों दाजाबदेरबाय सबका प्रयास। बेनिफ्राय बे जाबाय। बेनिफ्राय उपनिर्वाचनत अकले अवतीर्ण हब कंग्रेस सभापति भूपेन बरा कंग्रेसनि गोदान आफादगिरिया हादोरसा आफादगिरिया बुंदों जे फैगौ उफेरा इलेक्शनाव कंग्रेसआ हारसिङै गेलेगोन। बेनिफ्राय ममता बेनार्जी दम आसे जुदि अखमत निर्वाचन खेलक बेखौ होनदों भवेश कलिताया बिजेपिनि आफादगिरि। बेनो ममता बेनार्जीआ जुदि दम दंबा आसामाव बिसायख'थि गेलेनो फैथों बियो नायगोन बे आरो। बेनिफ्राय जोङो गुबुन रादाब बिलाइयाव दिनै बे जाबाय आमार असम रादाब बिलाइ। बेहाय ओरै होनदों बे आगोलाव फरायनाय रादाबानो थेवब्लाबो एसे आलादायै लिरदों। एक सप्ताहर तालिबान धुमुहात उरि गल आफगान सरकार। सप्तासेनि तालिबाननि जे बारहुंखा बे बारहुंखायाव आफगान सरकारा उरायलांबाय। आश्रफ घानीनि जे सरकार बे बहाबा बिरखारलांबाय। ऐतिहासिक पलायन खारखुमाबाय आश्रफ घानीया आरो बिनि खारखुमानायखौ जारिमिनारि होननानै बुंदों। मानोना हेलिकप्टार गंब्रै लांदों आरो गारि मथरबो दंबावो बेहाय माने सना रुपा लांदों। हेलिकप्टारबो दङ सना रुपा थाखा फैसा बे। बिनिफ्राय तालिबानक सिक्युरिटि चीन पाकिस्तानाव होखागोन बिसोरो। चीन आरो पाकिस्ताना तालिबाननि सरकारखौ आफगानिस्ताननि तालिबाननि सरकारखौ सिक्युरिटि होबाय गनायथि होबाय
सिनायथि होदों बेनिफ्राय हंकर माधवर तिथित नाम कीर्तन हब स्कुल अफिसफोराव हंकर माधवनि तिथिफोराव नाम कीर्तन जागोन खननांगोन बेनिफ्राय त्रिपुरा मुख्यमंत्री हवा लक्ष्य तृणमूललै सुस्मिता कांग्रेस एरिले सन्तोष मोहनर कन्याय सन्तोष मोहन देवनि फिसाजो सुस्मिता देविया कांग्रेस नागारनानै तृणमूलाव थांदों आरो बे खोथाखौ ओरै बुंदों जे बियो त्रिपुरानि गिबि मन्त्रि जानायनि आसायाव कांग्रेस नागारदों बेनिफ्राय जाबाय मा आंखे खुलिब आन्तर्जिला यातायात আজি नतुन एसओपि दे इंटर डिस्ट्रिक्ट जा जिल्लाजों जिल्ला थांलाय फैलाय याथ' बन्द दंमोन दाखालि बुंदोंमोन फुरा खुलिजोबगोन नाथाय फुरा खुलिजोबा बहाबा बे बन्दआ थाबावगोन नैबे इंगितखौ आंखे खुलिब फुरा खुलिया एखौ खोथा बुंनो इसेल' खुलिगोन फन अबदाबलै हेता अपरा भुआ कृषकर बे जे पीएम किसान नि माबा आबादारि नङा गोरा बे थाखानि माबा लानाय सुबिदा लानाय बै मानसिफोरा गिनानै दा थाखाफोरखौ होफिननो थाखा दावरा खालामदों हिर लगायदों बेनिफ्राय हातिगाव हेर'इन हह महिला ड्राग माफिया ग्रेप्टार हिन्जाव ड्राग रोगाग्रा बेखौ हातिगावआव हमनो मोनदों आरक्षी अभियान नगद धन 400 चकिया वाहन जब्द नगद थाखा फैसा आरो 4 चकिया गारिबो हमनो मोनदों बे नोंथांमोना फरायबा मोनगोन बे हिन्जावा सोर मा नाम कुमारिकाता युवक घपियाय हत्या दुर्बृत्तर माजे जाबाय थायो बेहाय जे कुमारिकातायाव सासे सेंग्राखौ खास्रि बिस्रियै दानथारदों कलकुसि निखाले के उड़िल राष्ट्रीय पताका बे आरो खोथा जायोना मोनाबिलिनि 5 बाजियावनो बुख्लायनांगौ बे हरसे माने हर गेजेरसिम बिरबाय बेनिफ्राय मोनसे रादाबा जाबाय 26 বছরে বিনা বেতনে শিক্ষকতা কৰি অৱসৰ দৰঙৰ এজন শিক্ষাগুৰু দুখনাंथाव 26 बोसोर बे बेतन गैया हलासिनो माने स्कुला सोरखारि जायाखै साख्रिया सोरखारि जायाखै बिदियैनो बियो रिटायार्ड जाबाय दरं जिल्लानि सासे फोरोंगिरिनि दुखुनांथाव रादाब दानिया जों थांदिनि गुबुन गांसे रादाब बिलाइयाव बे जाबाय दैनिक जनमभूमि बेहायबो बे माबायानो दङ आफगानिस्ताननि रादाबफोरानो दङ राष्ट्रपति तेवर सहयोगीर देख एरि पलायन राष्ट्रपति हारसिंल' खारखुमायाखै बे बिसिखौ लाफादों आरो माखासे लोगोफोरखौ लानानै गंब्रै हेलिकप्टाराव गाखोनानै खारदों थाखा फैसा सना रुफा लानानै ओमफ्राय नोंथाङा जुदि सावगारिखौ नायोब्ला बेहाय नुदों बेसेबां माने होंगो दोंगो जादों माबाजों खटखटिजों मानखोनि एर'प्लेनाव बिरखंआव बेनिफ्राय उत्तर पूर्वांचल যোগাযোগৰ নতুন ইতিহাস ৰচনা কৰা হৈছে স্বাধীনতা দিৱসত লালকিল্লাৰ পৰা প্ৰধানমন্ত্ৰীৰ ভাষণ লালকিল্লাयाव गसंनानै गाहाय मन्त्री नरेन्द्र मोदीया बुंदों नर्थ इस्टआव जि हान्थामेला आरो फोनांजाब बेयो जोबोद मोजां जानायनि लामायाव बेनिफ्राय जाबाय मा द्वितीय टेस्टआव जयी भारत नैथि टेस्टआव फार्स्ट टेस्टआव देरहायाखै जे नैथि टेस्टआव भारतआ 150 रानाव इंलेन्डखौ फेजेनदों मोजां बेनिफ्राय मानचेस्टार सिटी हरवाले टटेनहामे मानचेस्टार सिटीआबो गोख्रों फुटबल क्लाब बेखौ फेजेनदों टटेनहाम क्लाबा लन्दनाव जागासिनो दं खेलाया बेनिफ्राय जोङो गुबुन आरो रादाब बिलाइयाव थांदिनि बे जाबाय द सेन्टिनेल बेहाय दङ सिकिउरिटी अवेयारनेस फस्टार्स नेशनेलिज्म
जेराव सिकिउरिटिनि सांग्रांथि होनाय जायो बा फैयो बेहाय नेशनेलिज्म जातीयताबाद माहारियारिथि बे साननायाबो सोमजिखाङो उजिखाङो बे आरो बेनिफ्राय होनदोंबा दिसपुर आस्क कलेजेस टु रिजार्भ 75% seats for AHSEC students सोरखारा बुंदों आसामनि सोरखारा गंफ्रामबो कलेजखौ बिथोन हरदों जे 75% सिटखौ आसामनि जि गभर्नमेन्टआनो जाथों मानो जाथों बे स्कुलफोरनो लाखियो CBSE फोरनो नङा CBSE नो बेहाय इसेल' थाहैगोन 75%खौनो आसाम हायर सेकेन्डारि एजुकेशन काउन्सिलनि फरायसाफोरनो थिनानै दोननो बिथोन होदों बेनिफ्राय ब्ल' टु NSCN Isaac Muiva ED attaches assets of rupees 6.88 crore थिउरिया हान्जानि दैदेनगिरि आरो बिसोरो बेसेबां थाखा खामायदों सासे मानसि नखरसेया 6.88 कौटि रां मोननो हादों बिसोरनिफ्राय जब्द खालामदों सोरखारा बेसेबां थाखा बिनिफ्राय जाबाय मा hunt on for final solution to Naga issue CM Nephew Rio नागालेण्डनि चिफ मिनिस्टार नेफ्यू रिय'आ बुंदों जे नागा इस्युखौ थाबनो सुस्रांनायनि राहा लामा नागिरदों हान्ट अन फर फाइनेल सल्युशन जेसेबां थाब सुस्रांनो हायो एसेनो गाहाम इनिफ्राय मोनसे रादाबा जाबाय तालिबान एन्ड द टेरर स्पिन अफ इन बांलादेश जे बांलादेशआवबो बे गोहोम गोग्लैदों तालिबाननि जाखांनाया दा गिनांगौआ जाबाय मा जे बेहायबो तालिबान उजिगोन नामा बांलादेशआवबो तालिबान उजियोब्ला मुस्लिम नङै धोरोमनि मानसिफ्रा खैफोद दङ आरो भारतआबो खैफोद दङ बे खोथाखौ बुंदों आरो बेनिफ्राय जोङो गुबुन रादाब बिलाइयाव थांबावदिनि जोबथा रादाब बिलाइ बियो बे जाबाय दैनिक अखमावबो बे आफगानिस्ताननिनो रादाब अब्लाबो সকলো দূতাবাসৰ নিৰাপত্তাৰ প্ৰতিশ্ৰুতি जे तालिबानफोरा बुङो जे मोनफ्रोमबो हादोरनि जि एम्बेसि दूतावास बेफोरखौ रैखाथि होनाय जागोन भारतର समर्थन बिसारे तालिबाना भारतनि मा गनायथि बिदों आरो मदद बिदों माने गनायथि बिदों गावसोरनि सोरखारनि पाकिस्तान आरो चीन देशाथ' होखाबायानोसै दा भारतआ होयोब्ला बे आरो काबुल बिमान कठत अराजक परिस्थिति निहत हात सानैयाथ' सिरिनानै थैदों आरो साबाया गाफ्ले जानानै थैदों हाखु दाखु खालामनायावनो गोग्लैदों आरो गाफ्ले जानानै थैबाय अना खानानै बेसेबां दुखुनांथाव पाक प्रधानमंत्री मन्टेबुगलै सर्वत्र चर्चा बै जे ताने तालिबान फैनाय लोगो लोगो आफगानिस्ताना उदांस्रि मोनबाय बे बाथ्रा बुंनाया इमरान खानआ बुंदों बे थिग जायाखै बेनिफ्राय जाबाय पानबजारात बहु खलकिया स्वयंक्रिय गाड़ी पार्किं उद्घाटन करिले मुख्यमंत्री गिबि मन्त्री हिमंत बिश्व शर्माया पानबाजाराव थोरोब थोरोब खोलोब खोलोब जे न' बेहाय मानसि थानाय नङा बेहाय गारिसो दोनगोन बे कार पार्किं न'खौ बेखेवदों बेनिफ्राय आइन उलंघना सोलियासे बहु इटा भाटा गोबां इटा भाटाया इटा बानायग्रा इन्डास्ट्रिफोरा लाइसेन्सआनो गैया
आरो नेमकानुन मानियाखै बिदिनो सोलिनानै दङ बे खोथाखौ बुंदों। बेनिफ्राय टकिअ अलिम्पिकआव भाग लुआ खेलुआर हाइखात प्रधानमंत्री गिबि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदिया टकिअ खेला गेलेहैनाय देरहालागै दा देरहा बैजोंबो नरेन्द्र मोदिया सावरायदों, देखा जादों, सावरायदों, रायलायलायदों बे आरो। बेनिफ्राय टरन्ट' मेदवेदेवआ खिताब दखल। टरन्ट'आव मेदवेदेवआ जाय टेनिस गेलेग्रा आरो बेयो देरहानो हादों, चेम्पियन जादों। बेखिनियानोसै दिनैनि रादाब बिलाइफोरनिफ्राय रादाब फरायनाया। जोबथारनायाव आं बयनिबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय मोजां मोननाय, सिबिनाय, हामलायनाय बावनानै एसेयावनो फोजोबबाय दिनैनि हाबाफारिखौ। गोजोन्थों।